खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सनितपुर जिल्लानि बाटासिपुराव 6थि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिदों। दिनै 27 जानुवारि एबा बिटिआर गोजोन गोरोबथा सान नंगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथाया 6 बोसोर आबुं जाबाय। बे गोरोबथा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO एक्स NDFB वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव सनितपुर जिल्लानि सा दिखियाजुलि दख'रानि बेन्दोंआव थानाय बाटासिपुर मिलन गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदि फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय मुंख्लं आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिफोरा जानानै थाङो आरो गेवलां मेलनि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौ बायदि आयदाफोरखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी, UBPOनि लेङाइ आफादगिरि लहित चन्द्र ब्रह्म, एक्स NDFB वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि रुजुगोरा मोसाहारि आरो गुबुन गुबुन आफादफोरनि बिबानगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि बानजायनायाव आरो सनितपुर जिल्ला एबसुनि मददनि गेजेरजों नैबे सनितपुर जिल्लानि नर्थ दिखियाजुलि आनसलिकनि बाटासिपुर बे गेवलां फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो 6थि बर' गोजोन गोरोबथा एबा बिटिआर एकर्ड डेखौ जों बेयाव खुंफुंदों आरो जोंनि फिरफिला बिरहोनाय फुंबिलिनि आर'ज, बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिया दा जोबनानै थांबाय। गोजोननि थाखाय जों फारौ बिरहोनाय दा दसे समनि उनाव जोंहा सावरायमेल दङ आरो दिनैनि बे गोथार बुब्लियाव 5,000निबो बारा मुंख्लं गेदेमा बिर जोहोलाव जि बिथांमोननि जि त्याग आरो जि बिथांमोननि बावसोमनाय जों बेखौ गोसोखांदों आरो बिथांमोनखौ जोङो खुलुमदों। बड'फानि जि मोनसे आदर्शजों जोङो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनायनि गेजेरजों BSc BTC आरो बिटिआर जों मोनबाय। बे मोनसे गोग्गानाय देरहासारनायनि सान आरो दिनैनि बे सान गेजेरजों जोङो भारत सरकारखौ जिखिनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंबाय आसाम सरकार भारत सरकारा बेनि थाखाय जों धन्यबाद होयो आरो आद्रा थानाय जे मुल दफाफोर दंमोन बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकारनि प्रधान मन्त्रि, नखर मन्त्रि आरो आसामनि गिबि मन्त्रिखौ जोङो थारै जोङो खावलायदों आरो बेखायनो जे जों जि जायगायाव गसंनानै दङ सनितपुर आरो बिश्वनाथनि प्राय 300नि बारा गामिसो थिसननांगौनि बिबान दङमोन। बाउन्डारि कमिसननि खामानिया सोलिगासिनो खिन्थु सरकारा पलिटिकेल इनिसिएटिभ लानानै बे गामिफोरखौ थिसननायनि थाखाय दायित्व लानांगौमोन खिन्थु 6 बोसोराव 60खान गामिल' सोबाय। आद्रा थानाय गामिया सिमिलिगुरिसिम हाबबावनांगौ दङ। बड'लेण्डनि खोलाहा जिखिनि डिसपुटेड भिलेज 95 आगोलाव दङमोन बे गामिफोरखौ थिसननांगौ दङ। लोगोसेनो 40टा परिषदीय जि बिटिसिनि समस्ति बेखौ 60टासिम खालामनांगौनि खामानि दङ। बेखायनो कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्टखौ जों नागिरदों आरो कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट जायोब्ला डाइरेक्ट फाइनेन्स जागोन, मोर अट'नमि जागोन, फाइनेन्सियेल आरो एडमिनिस्ट्रेटिभ पावारा BTC BTआरनिया बांगोन। दा बे दाबिखौ लानानै जोङो भारत सरकारखौ पार्लियामेन्टआव बिल पास खालामनो थाखाय 6 शिड्युल एमेन्डमेन्ट बिल पास खालामनो थाखाय जोङो खावलायबाय थादों, दाबि खालामदों। बर' कसारि काउन्सिलनि पूर्णांग मर्यादा बिसोरनि बिसायख'थि खुंनाय आरो फुल फेजेड काउन्सिल दानाय, कार्बि आंलंनि ST हिलनि इस्युआ 2003आवबो दङ, 2020आवबो दङ खिन्थु दाबो भारत सरकारा बेखौ मावफुंनानै होआखै। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननिफ्राय लानानै जोंहा 1500 कोटि थाखानि इनफ्रास्ट्राक्चार आरो इनस्टिटिउसन जिखिनि डेभेलपमेन्टनि खामानि दङ बेयो दा लासै लासै जागासिनो। थांनाय प्रमद बर'नि सरकाराबो माखासे मावनानै गालांबाय। आद्रा थानाय खामानिखौ आथिखालाव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो गायसननाय नुदों आरो बे हाबाफारिफ्रा जायोबा जोंनि ओनसोलाव जौगानाय फैगोन। खिन्थु NIAनि 50निबो बारा 50 जननिबो बारा केडारफोरखौ भारत सरकारा दिहुननानै हरबाय, न'आव थांबाय, केसआ सोलिगासिनो दङ, लासै जोबलांगोन।
नाथाय 6 जन एनडिबिनि बारग' एनडिबि केडार सिबिआइ आदालताव जि दङमोन बिसोरो 14-15-16 बोसोर दाबो जेल खाथिनानै बिसोरखौ सरकारा हगारनानै होआखै। रन्जन दैमारि आरो सा 6 गोख्रैनो भारत सरकारा बेखौ हगारनायनि खामानिखौ मावनांगौ आरो केस जेसेबां दङ बेखौ उइथड्र खालामनायनि खामानिखौ मावनांगौ। बे खामानिफोरा स्रां जोबजोबोब्ला थारैनो बर' एकर्ड बे बिटिआर एकर्डनि दफाफ्रा 100% इमप्लिमेन्टेसन जागोन। बेखायनो आद्रा थानाय बे एकर्डनि क्लजेसफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो गणतान्त्रिक आवाज दाबि सावरायनाय भारत सरकारजों लोगो हमनाय बे सोलिगासिनो दङ आरो बेखायनो गोलाव जानायनि थाखाय जोङो दुखु मोनदों, मालाबा जों रागा जोंदों आरो दिनै भारत सरकारखौ जों फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा ज' लोगो नांनानै जिल्ला दख'रा मिरु जोङो भारत सरकारनि प्रधान मन्त्रिनो 10,000 पस्टेलनि गेजेरजों पस्टकार्ड जों दैथायहरगोन। एकर्डआ स्पिडि इमप्लिमेन्टेसन जानांगौ। 5,000 इमेल जोङो दैथायहरगोन आरो दिनैनिफ्राय बे सप्ता खनसे बेयो सोलिबाय थागोन आरो बे मन्चनिफ्राय आङो भारत सरकारखौ फिन एकर्डखौ जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन कमिटमेन्ट मथे खामानि मावनो आखरे आखरे पालन खालामनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 6000-853-228-600048962 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।